से नै थाम gaidang Hai लोगोफोर जों दायो मोनसे गेम गेलेनो नागिरदोंथ' ओमफ्राय जोंनाव दा मेथाइबो गैया जाहैबाय ओरै फैलाय जों दा साब्रै दे मोजांथा ओरै खालामगोनथ' जोंबो बिदिनो गेलेनो नागिरदों ओमफ्राय बथलखौ ओरै खालामनानै फसंनांगौ आरोना देलाय से नै थाम होननानै ओमफ्राय जायनो माने गोजौबा गाहायाव बेखौथ' मिथिखाबाय नोंसोरो गाहायाव हारसिङै थांबाथाय ओरै बे गेलेनो मोनसिगोन बे बथलखौ ओरै फसंनांसिगौ आरोना जोंना मेथाइ गैया दे ओमफ्राय जों ओइसिम खारनानै फैगोन दे जाबाय दे न दे हाजोब दे मिना ओइ सिने हट ओरजा दे समान ला दे से नै थाम खारदो नोंसोरो खारनांगौ नाम्बार ओइ थाबायमोन दे गोलैबायसो गैला दे मा मिनियो nè cái đam mini mà thấy lên सबबो देरहाजोबनांगोन दे देरहाजोबबानो माने गेमखौ बन्द खालामनाय जागोन से नै थाम gaidang गेलेदो दे anglaru sebe rendra dia anglaru बथलानो माबा गेग्रेबनाय बायदि जाबाय दे से नै थाम से नै थाम दे से नै थाम botol lagi kayak mana चला दे दे जाबाय लिनस्टेप मोजाङैनो से नै थाम ओइ गारनो नाङालाय जाम्बासो होनजासिगोन दा हायाबाबो से नै थाम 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 थाबाय थाबाय खनसे दे थाबाय जाबाय दे खनसे थाबानो जायो दे होमबाबो गेलेफानांगोन आरोना borialah से नै थाम गैया गारनानै फैयो से नै थाम देरहाबाय दे हाला माथो जोंना मेथाइबो गैया जाहैबायना जोंना जारलासो जाबाय नोंनि मोखांखौ नुवाखै ओरै फै oi kenapa banget konburi coba konburi deh nang जिरायदो जों साथामजों गेलेनोसै नों नायग्रा जा बैनिफ्राय नों बुंग्रा जा नों से नै थाम बुंग्रा जा फै दे 1 2 3 से नै थाम होन sini tam मा जाखो बेलाय sini tam sini tam नों बेलायदो दे आया नों मानो खालामसै गैला जाबाय दे मा मिनियोरा मिनिगादोरा sini tam नों karma berapa दे जाबाय दे नों जिरायदो माने मासि मोजां बालाय अ इदिबालाय जागोन ना जाया हारसिं माथो जानाय नंला ना बिदिबा जानाय नंला मा जाबावगोन दा खेलानो माथो मोजां जायासै मेथाइनिबासो साबसिन जागौमोन जायासै खेलानो जोंना फैसाबो गैया जाहैबाय बायनोबो बुरजानो गारनो रोंमारालै आङो मोलां आयो हो दा खनसे टेस्टिं होनबा न नों गारनायदो मा गोजौ जादों माबाबादि हागोन बायदि नाङो मालाय गेलेनायखौ नुबा ओमफ्राय गाव गेलेबा हानो नागिरा ओइ थाबाय खनसे baita इस गोजौ जानांगौ ना थाबाय नोंबो गारदो खनसे आदर गेले
जोब्बायलै मेथाइनि बासो इन्ट्रेस्ट जागौमोन जाबाय दे